Pilawo Hamzabu Yapar, Joto Naitonai, Chini Hastini Lukrogno, Suntini Oro Paika, Chini MDC Rotong, Emily Rotong, Chini White Ebony Leaders Rotong, O Amsani, Chini Leaders Robutongo, Suntini Oro Haimenke, Mohaine, Chini Bubagra. Fasting tona ni bagai atas dari nismi sidang tona zakha fasting until death until mong yasa tona ni chini buagra tini declare khaika jo o jaga on boni asok khairok sna janai kaisana demand kaisana sanmung chini buagra chini Tipra lukurong ni bagai next generation rong ni bagai constitutional solution Chini Tipra ni bagai central government ni जों जतन साइमान चीनी बुबाग्रा दिनै राजबारियाव आसगै आराम के तंगमानो बने जिंदगी बाहायके तंनाय बनि साग बाय थांके गाहाम के तंगमानो हेबा चीनी बिग्रा Tipra नि बागै चीनी बुबाग्रा आस 2019 नि सिमी Tipra Motha फॉर्म खायो खायखा चीनी Tipra नि हामखाय constitutional solution to बनाने बागै जों एडिसी फॉर्म खायखा नरो जतन साइमानो जों बराबर एडिसी बाङै बो कक साखा जे ताबक बोसनो 2% नो बजेट स्टेट बजेट नि अंश रजागु चीनी गामि आमसायो साखामनि व्यवस्था खायमिया रोंनगनि व्यवस्था हामिया लामानि व्यवस्था हामिया दै नंजानायनि व्यवस्था हाया गामि आमसानि लुकुरक जतन सावो जे दै करे हिंखेबो एडिसी गवर्नमेंट तंगो दै पजोंबो दै रयमाया जों सिनानि नांगौ दैनि डिपार्टमेंट DWS नि स्टेट नि यागोस सिनि एडिसी ओ जोंनो रखजाया सिनि लामा सनानानि बागै स्टेट नि सिपोरा डिपार्टमेंट DWS सिनरो जोंनो only 5 crore लामसाम रवि रौ सेलारि रनानि पजोंतो जोंनो टाइम टू टाइम रखजाया मुस्तमन खानि बां चिनि बुबाग्रा नायो Chini Tipra ni भविष्य नि बागै constitutional solution central government rodani उनखुनै दाबि खायमोन बरक तालबाहाना खायदों BJP गोदोमा बसरङै नायसिनलायखा एसेम्बली नि सिगां निसिमि डायलग सलायमोन एक बसरङै खायनाय खाया अमहाय उङै दं चिनि बुबाग्रा गायसनो नायहरमोन गोबांमान लुकुरक चिनि बुबाग्रा नि प्रति যারা বিশ্বাস খাইদং নাই চিনি Tipra লুকুরক যতন বুবাগ্রানো আশাই দংমানি যে কনস্টিটিউশনাল সলিউশন তবো নাই কিন্তু কেন্দ্র সরকার যে বড় গসমানি ন পর্যন্ত সামংখায়া তাবক রাজ্য মোদি জি কা গ্যারান্টি তমামা গ্যারান্টি চিনি কামি আমচাইও দুই রনানি জল জীবন মিশন প্রকল্প খাইখা লামানি প্রকল্প ফাইখা नवरनानि प्रकल्प रौ स्कुल सनानानि प्रकल्प सनाव सिनि आमसायो तुमा इमप्लिमेंट खा ताक्सि जुरा नायदि कुनो इमप्लिमेंट या ना बरक खायो ना सिनि एडिशनो खायरोनि रौ ओंखा के ओ जराव सिनि बुबाग्रा हानि नक फांगै निजिनि Tipra नि हामख्रायनि बागै बनि खायथाय रेसपन्सिबिलिटी हनै बवासोनि तिनि खैयासाक जरा जे सिनि बुबाग्रा अर जागाव न हाथाय Kotoro न आसगै माइचाया नुया खलायै तंगै गैफानो थांस्थों जोंनि Tipra नि सलुशन रया हंखे हनै सिद्धांत नामनि दिनै जों अरब फालायजा ब्लेक खादुलायजा खायछि ताबुफोरनि जोंनि Tipra लुकुरक रेशन कार्ड नि बागै ड्राइविंग लाइसेंस नि बागै राजनीति खायजौ रेगा श्रमिक रनो रेगा तांरनाय हनै राजनीति खायजौ दिनैनि नि बोसानि भविष्यनो जों मावा संनाय ओ कक्सिसिनि बुबाग्रा बारबार साव तोफानो चिनि बरक सहज सरल बखाक लाय किसाकेनो रेगा तांनाय फुना फायदि हजाके रेगानि बागै थाङो निरो कयेक दिन आगे नुखा 12 तारिख फेब्रुवारी दिनै चिनि बुबाग्रानि नेतृत्वे Tipra Motha जदि छि मैदान नखावै रूट ब्लक खाया हंके दिनै रोमान स्क्रिप्ट बाय परीक्षाव रयदि मा खामो कोनो दिनो पसिबल नया अमा हायनो पयजन्त जों मुभमेन्ट मा खायो चिनि हावो तंगै दिनै हानि बुबाग्रा हानि राजा नों भारत बर्षआव ताबो बयजना राजा अमा हायके निजेनि दखानि बाङै सामथांनाय खोमसिबा एकमात्र चिनि बुबाग्रा सिमिन वानसोइ नायदि
हानि बुबाग्रा राजमहल तंगै बबनी निर्महल नि डिमांड खाया बनी जे प्रॉपर्टी बनो हैंडओवर खाइरगनि बनी बाङै डिमांड खाया दिनै आम जनता चिनि तिप्रासा लुकुरनि बिख्रारनि जरायरनि भबिष्यत जाते जों ताबक तंनाय रक तो जों तो पाइखा चिनि बुबाग्रा बारबार साउ आनि जरा तो पाइखा किन्तु आनि तिप्रासा रक ताबक जराय जराय फाइनाय रक बरनि भबिष्यत जाते जों हाय तांथों दिनै पाहाड़ दै समतलनि बेबदान नायनो जों बसर पर बसर प्रमिस कायसे प्रमिस खायजोबखिनो बुट बुसखाङाव हिंखे जों पक थाङो ताबक लोकसभा बुट फाइफिनाय नौ फाइव जोंनो गोबां मा प्रमिस रफायनाय प्रमिस बै प्रमिस प्रतिश्रुति दै बोसोर गोबां प्रतिश्रुति रवै जोंनो टाइम किलिं खायो जेनेरेशन टू जेनेरेशन पाइ रखा गेचिन बुबाग्रा तंमालिया दिनै थोके थैस्थों होनै जों बुबाग्रा दि सन्नामानि बां अरब फाइलेजाक जोंनि जत' वारियर्स जों लगेरनाय जोंनि बुबाग्रा बाय बाक्सानो हास्टेनि जत' लुकुराव बाहायनो दिनै ताप फेमलक जाबाय सिरि दिनै बुबाग्रा बनि तिप्रासानो हाजागमानि बागै ब तिप्रासानि भबिष्यतनि सिमि वासगै ब थोके थैथों होनै जे सिगां तनावै फास्टिं तंनायनि हांगार स्ट्राइक खायनायनि जे दि सन्नालाय मानि बनो जों जत' सापर्ट खायनाय निरावबो सापर्ट खायदि सापर्ट खायनायनि बागै गामि आमसानि लुकुरावनो सादि दानि केचिनि अमो पाइथाक जबा थांनायफ्रावबो चिनि बुबाग्रा सावो बोसकाङाव चिनि डिलिमिटेशन फाइ दङ चिनि डिलिमिटेशनाव जों दै बिकिरिमा सोंसा खायरनाय अमा हायके डिप्राइभ खायते उलो चिनि बुबाग्रा गैफ्राव हंके जों सोबाबाय फाइट खायनायबा ताबकनि जेनेरेशनाव जदि जों सल्युशन माया हंके चिनि बोसाराव गोमासिनाय चिनि हास्टेनि जत' तिप्रासाराव गोमानाय पृथ्वीयाव गोबां मा माहाय जेनेरेशन गोबां मानि इतिहासबो दं निराव कोचबिहाराव थाङै नायदि कोचबिहारनि बर'नि कोच जातिराव बेंक कमाय थांखा सिलिया ताबाव बतसाजो दास चक्रवर्ती सुई पाइपेवेलहा जोंबो चिनि तिप्रासाबो सालसा अमा हायनाय जदि चिनि कन्स्टिट्यूशनल सल्युशन माया हंके हानि बाङै चिनि बुबाग्रा बारबार जोंनो सानि नायो बुजावनि नायो चिनि तिप्रासा लुकुरावनो सावै दंबो जे जों अमनि बाङै फाइन माखायनाय होनो गैयाबा चिनि तिप्रासाराव ताबो फोनो गोबां मानो नैनि किसा मासानि बागै रेगा श्रमिकनि श्रम दान देखायनो मानो होनै थांनायबो दङ चिकन दैबो चिकन बनि बाङै थांनायबो दं आं बरावनो सानानि मोसौ निनि बोसादो नोंनि रेगा श्रमिक ता मा दंमा हायखे खायनो मोसौ चिनि बुबाग्रा रेगा श्रमिकनि बोसाफानो जाहाथे नैनि रां फैसा आजेवानि लेखा गोरोङै फायथों भबिष्यत सोनामाथों अमा हायखे चिनि बुबाग्रा खायनायनि बागै जोंनो इकोनमिकेलि ससियेलि चिनि ट्रेडिशनेलि जों डेभलप होनायनि बाङैसि चिनि बुबाग्रा साव इंगे जों बुबाग्रानो लगेरो लायनाय निराव हास्टेनि लुकुराव बाहायनो लगेर लायदि हाथाय कतरो 28 तारिखनि बेसि सिमि चिनि बुबाग्रा अर जागाव जेने बनो जों दिनै अर नायनायनि बागै जागाराव नायलायनाय चिनि सामुं तांनाय रक दङ वारियार्स रक दङ अर थुंनो मन्त्रक सोना जानाय अर आसक जानाय रक सोना जानाय दै फायखांगे बरक बाहायनो अर पार्टिसिपेट खायमानाय जाबो व्यवस्था खायजोन अब कि अर ए हाथाय कतरो सिमि द कासु जागनाय नाकि गमते अब कासु जामाय एमने तो रोड ब्लॉक खायनायनि कुनु क गया हांगार स्टाइसि माइचा याखे तंनाय अम्बसी प्रोग्राम चिनि बुबाग्रा दै सना माने अर कुनु रोड ब्लॉक खायनायनि बागै बेनो कासुनानि बागै अम हाया जों चिनि बुबाग्रानि वानसमो ब शान्ति बाबेनो अर आन्दोलन खायनाय निनि क्रिया साक्षी तंसिनाय माने अम पाइथाक जबाबुनि हासि चिनि बुबाग्रा जदि केन्द्र सरकार फायै केन्द्र सरकारनि रिप्रेजेन्टेटिभ रक बननिरनि जे सामानि न जों आलोचना खायनाय रसिनाय अम हायनि हांके चिनि बुबाग्रा उइद्र खायनाय हासि बुबाग्रा की सेंट्रल गवर्नमेंट बाय फेमलक जामान दाखलाय का तांग हिंकाय बुबाग्रानि खुतेनो ब पेफ्लामान दं जे इ कन्स्टिट्यूशनल सल्यूशन तुबुनाय हिनै कायसे कखमा काहामनि बिनि अडिनि थ्रु जे खानामानि के ताबक जे नों साइदमानि सारनि अफ खुति खानामानि बकी सेंट्रल गवर्नमेंट बाय फेमलक जामान दाखलाय खाबो सेंट्रल गवर्नमेंट फेमलक या बनि क गया सेंट्रल गवर्नमेंट जोंनो नायथों बसि क हिंके निरो चिनि तिप्रासानि हामख्रायनि बागै संविधानिक समाधान खायफैदि खायरदि बैनि जाति नहंके किसा हिंके नायो जोंबो इन्डियान जोंबो भारतबासी हिसाबै जों हानि बोसाखोसि चिनि राजा सिखोब राजा तै अर
माने पाहारो फाइवे बलंगो फाइवे आसगै माइचा एखे थ्रिसने हाय हनै जे बुबाग्रा सामने अमतो तामसिनाय चिनि तिप्रासा जाते भविष्यरो माइमासे एखे बिख्रारावै मातंयाना तै अमसि सेंट्रल गवर्नमेंट बरक पॉलिटिक्स दे खाइतों खाय दे तों बनि कगया बरक सेंट्रल गवर्नमेंट चिनि तिप्रासानि संविधानिक सलुशन मारनाय अमसि चिनि बुबाग्रानि नाहरमु अच्छा 28 तारिखलाई कयटान सिमी आमाके हांगायसो आसामनि 28 तारिख फुंनि सिमी नोंनाय आप माने ताबकफोरनि टाइम रो फिक्सिंग खौ फेबाय 11 तारिखनि सिमी सेंजानाय अमा हाय समाव बना तंगो 11 तारिखनि सिमी जे मयासा केंद्र सरकार निनि बनि प्रतिनिधि रहवै निरनि सलुशन खायनायनि बागै आफ्रोबो चिनि बुबाग्रा शुद्ध आलोचनानि बागै याहायसि आलोचनानि बागै हिंखांके चिनि बुबाग्रा माइ जायाखै तंमानि न हाकिनो तंनाय किन्तु आलोचना अनेक उनखा बर खायनाय ताबकफोरनि खायनाय हंगो फेबा टाइम किलिंग खायबै तंमानि बनो दायतिनो कारण चिनि बोसो तंसिबा जोंनो माने टाइम किलिंग खायबै चिनि तिप्रासारनि बिसिङाव थाङै के बर माने पद्र प फेम लवै साइ तंगो तिप्रा मथा चिनि बुबाग्रा न हाया सावै अमा हाइके माने चिनि तिप्रा मथा नि जे दाबि दावा न फेम लवै लुकुरक न बुजावै दं किन्तु जों मा बुजिलायनाय अमा चिनि बुबाग्रा नि बिसिं तै जों समाधान या हिंके कुनो नेता कुनो लीडर तै तवै माया तिनि जों बीजेपी ओ बुनो ब्ले कतर नेता तंगो गरिंया बरके रोमान स्क्रीन काइसे इसुनो पर्यन्त कक सामे निरो नुखा हाइसि एक समय चिनि हा चिनि शासननि हाफाय माने हाफुं हाथाय पूरा खरां कतर के साइ फैनाय तिनि और जागा थाङै सामालिया जों नुगै दङो बा हाइके गोबांमा आरो नेशनल पार्टी ओ थांखांगे चिनि तिप्रासारो कक सामाया उइ थांमानि हम जों नुगो दिनै बरक सादि मोदी चिनि ग्रेन्टी तांबा सबका साथ सबका विकास खायसिरिता जों तो बननो नायब्ले तिप्रासानि बाङैबो सलुशन तबदि संविधानिक सलुशन जाते माने जों मा थाइनो जोगनो मावै थांनाय जा अमा हाइकायसा जोंनो रदि अमसिब्ले दिनै पावर फाइला हा रोला हा बया पावर फाइके जतनो अमा हाइ सामुलजिको माकानो खायु हाइसि अम बाइचिनि तिप्रासा सलुशन या गवर्नमेंट फाइका हाइके सामुल खायमानि बनो जों खाय दं हिता हने हाइ अम गवर्नमेंट नि डिटिसि फेबाचिनि संविधानिक समाधान कन्स्टिट्यूशनल सलुशन नो जोंनो रवानि को आलादा नेता खायति ये भारत सरकार इंडिया गवर्नमेंट को मारनाय मा खायनाय